थारैनो बिबारि नोंनि आखायाव जादु दंमारलै जा गोथाव जामारदोंलै पक'राया ना आब' नंमारगौथ' र' मासेबां रोंमारगौ नोङो बिबारि रोंमारगौ ना आङो 100% जोबोद गोथाव मोनदों आं दखानाव बायना जानायनिख्रुइबो बांद्रायसो गोथावसिन मोनदों आं औ दे जा जाबाय बाब्रे बुरजासो मानि जाखाबाय जोंफोरना आब' औ सोरबा माथो नाम्बार गोदानसो रिसिभ खालामदो खालामनि र' रिसिभ खालामनि र' सोर नोङो मोस्रोमसो खोना हेलौ सोरो आङो माने सोरो फोजोंसारलै सिनाय हायाखै नामा मानो हरलाबायदों बेलाय सोर हरनायमोन माथो जेबो बुङासै माबा रं नाम्बारसो आरो हरबावबायलै रायना हराखै मानो थाथोलै हरबाय थाथों आं रिसिभ खालामा हरनाय आं रायज्लायनि नांलाया दे रं नाम्बारफोरजोंलाय आरो मा रायज्लायनो हरनाय थेवबो आं एसे रायहरनि मानो हरबाय थादों बियो हराखै मानो बिबारि रायना होथो एसे नांलाया दे ना आं ब्लक खालामना दोननि बे पापि फोजोंसारा मानो हरदों हरा दिनै बिगाय मोनफैनायावसो मानो हरदों बियो ब्लक खालामबाय दे हरनो हाला माखौथ' मा रायबाय थानांगौ आरो रायज्लायबाय थानांगौ ब्लक खालामना दोनबानो जाबाय थेवब्लाबो बार डिस्टार्ब होबाथाय रायना होनांगौलै औ हनै आरो सोरबा हरबावबाय मोस्रोमा हरदों खोना माथो आरो नाम्बार गोदानबावसो फोजोंसारानो हरबावदों ना मायो मा नाम्बार गोदानजों फन हरबाय थादों बेलाय र' आं बेखौ एसे रायना फैनि र' मानो हरबाय दं बियो दिनै नोंसोर जिरायथ'नाय मोस्रोमा फन हरदों र' आङो एसे रायज्लायनि थां रायज्लाय थां आब'नो पक'राया जाबाव बेसे जानोहाय गोथाव मोनै बुरजासो मान जाबाय दा गेस्टिकसो जागोन आंनिया हर होमबा जाबावनोसै एसे जा आंबो जाबावनोसै गोथाव मोनसिगोन आंहा हरलै हर जाबावना होनसै हेलौ सोरो आंनो सोर जाबावनो फोजोंसार मा नांगौ नोंनो मा बेलेग नाम्बारजों आंनो फन हरबाय थादों गोदान नाम्बारजों आंनो नोंखौ नांगौ बिबारि नोंखौ नाथाय आंनो नोंखौ नाङा आंनो मिथिबाय नाथाय आंनो नांगौ आं गाबोन न'आव थांगासिनो नोङो न'आव फैदों फै आंखौलाय मानो बुंखो नोंलाय आंनि मा जायो आरे फोजोंसार आंना मोजां मोननाय दंखायो आं गोदान लाबाय बेसे बुंनांगौ नोंखौ आं बेफोरखौ जेबो मोनथिया बिबारि आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि नों जुदि आंनि जानो हायाबा आं नोंखौ रावनिबो जानो होआ नोंनि सोर बयफ्रेन्ड नुबा खिन्थु दिगदार जागोन दे आंजों बुजाखागोन आंजों बासिनाय नंखाया आं खिन्थु बुथारथारगोनसो मा मोनबाय दङ नोङो फोजोंसार नोङो बै समखौ बावबाय नामा नोंदि आंखौ माबायदि खालामदोंमोन बोसोरसेनि उनावसो नोङो आंखौ बेफोरबायदि रेट खालामबा जाया आंखौ जुदि एसेबां मोजां मोनोमोनबा बै समाव आंखौ मानो नागारनायमोन बै समाव आंखौ मानो ब्लक खालामजोबना दोननायमोन दिनै बोसोरसेनि बारा जाबाय दासो नोङो आंखौ गोसोखांदों नोंनि फारसे आंहा इसेबो अननाय गैला इसेबो फिलिंस गैला मिथिबाय प्लिज फोजोंसार अननानै आंखौ टर्चार खालामबाय थानाङा टर्चार आं नोंखौ मा टर्चार खालामखो बिबारि आंनो नोंखौ नांगौ आरे आंनो नोंखौ नाङानोबा नों आंखौ जबरदस्ति मानो खालामबाय दङ बै समावलाय मानोथ' आंनि थाखाय एसेबां फाग्लिमोन दा मानो फाग्लि नंला नों आंनि थाखाय मा जाम्बा खोथा बुंबाय थायो नोङो रावबो फाग्लाया नोंखौ मोजां मोनबाय थायालै मिथिबाय औ मोजां मोनोमोन आं बै समाव नोंखौ नाथाय दाथ' मोजां मोनलाना दा आंहा गुबुन जाबाय आंहा गुबुन मोजां मोननाय दङ मिथिबायना नों मिथिनायाबो मानो सोंबाय थादों दोना प्लिज ना अननानै एसे रायज्लायबाव नों मानो एथ'ग्राब अन्थाइ बिखा जालांखौ बिबारि नंगौ आं मोनसे समाव जुवादारिमोन फाग्ला रखम जादोंमोन आं फैसा दाहार थानायखाय नाथाय दाथ' आं मोजां जाफिनबायना प्लिज ना अननानै नोंनि गोदान गोसोथोनायखौ गार आरो आंखौ एक्सेप्ट खालामफिनदो नङाबा आङो नोंनि थाखाय फाग्ला जागोन नोंनियालाय खैदिन जाखो दे बेजों रिलेशनशिपआव थानाया मास मोनथामल'सो जाबाय जोंनियालाय माथो 5 बोसोरमोन नोङो 5 बोसोरनि मोजां मोननायखौ बावनानै नों बै दाखालि बावसो मोजां मोननायखौनो नों बेखौसो बोजबना लानोसै नामा आंहा आलासि फैदों मिथिबाय आंखौ डिस्टार्ब होबाय थानाङा सोर आलासि अबेनि
हो मा डिस्टार्ब होखो आंलाय नोंखौ एसेबांथ' नायनो हायै जाबायना आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनग्रा जाबायना नोङो आं गाबोन थांगौ नोङो रेडि जाना थाखा आं नोंखौ लाबोखानोसै नाङा फोजोंसार ओहो आं नोंजों मालाबाबो थाङा बेफोरबायदि खालामनाङालै प्लिज ना आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आंनि अनगा थांना थानो हायो ना हाया बेलाय नोंनिसो बाथ्रा मिथिबाय जेखिजाया आंनो नोंखौ नांला आं बेखौल' मिथिगौ नोंनि फारसे आंहा एसेबो अननायानो गैलाबा दिनै बिबारि आंबो नायगोन नोंखौ नागारनायाव गैयालै आङो मा खालामगोन नोङो फोजोंसार मा खालामगोन नोङो बेफोरबायदि बुंनायनि सिगां 100 बारसो साननांगौ मिथिबाय आरो लाजिनांगौबो बोसोरसेनिबो बांद्राय गोबाव आंखौ ज्राब गारना दोननानै दासो बिबारि बिबारि सना सना नांगौ जादों आंखौ हा औ नांगौ आंनो नोंखौनो नांगौ नोंनि अनगा आंनो रावखौबो नाङा नों गोसोआव लाखि बिबारि आं नोंखौ ना आं रावनिबो जानो होआ आंनि जुदि नोङो जानो मोनाबा आं नोंखौ रावनिबो जानोबो होआ ओइ दोन आंहा आलासि बायदि मिथिगौ ना आंखौ बेफोरबायदि डिस्टार्ब हरबाय थानाङा प्लिज ना दसे रायज्लायबाव आंखौ निमाहा होलै प्लिज ना बिबारि प्लिज ना फोजोंसार नोंबो आंखौ अननानै आंनो फन हरनांला प्लिज आंनि गोजान जादो नोङो मा मोनदों नोङो आंखौ जबरदस्ति मोजां मोनबाय थानानै मा नोङो बुजि मोनो नामा मानसिया फाग्ला बानायखि एसेबांबो फाग्ला जानाङा मिथिबाय आं बुंबायानो दं माथो आंनिया गोदान गोसथोनाय जाबाय होननानै थेवब्लाबो नों मानो बुजि मोना आरो नोंना गोदान नाम्बारजों आंखौ फन हरबाय थानाङा मिथिबाय हरबाबो लाब गैखाला आंनिया मोजां मोननाय दंखायो आरो नोङो हागौबा नों गुबुन नागिरदो आंखौनो मानो नोङो मा बुंबाय थादो बिबारि बिबारि नोंनि एक्स बयफ्रेन्डआनो फन हरबाय थादों न नाथाय नों आंखौ मानो थगायनाय रं नाम्बार होनानै मोस्रोम होननानै बुंना मानो सिरि सिरि थाबाय दङ बुं मानि थाखाय थगायनाय बिग्राय आङो सरि दे आं नोंनो खिन्थायाखै मानोना नोंखौ गाज्रि मोनगोन होननानै खिन्थायाखैमोन आं मानो गाज्रि मोनो दे नों खमसे खम आंनोथ' खिन्थाना थार बाथ्राखौ मा नोंनि एक्स बयफ्रेन्डआ नोंखौ बेफोरबायदि डिस्टार्ब हरबाय थायो नामा औलै बिग्राय आंनो बेखौ नांलायानो नाथाय बिनो आंखौ नांगौनो फाग्ला रखम जाना दं आंनि थाखाय बेसेबा बुङोलै आंना मोजां मोननाय दंखायो आं गोदान मोजां मोननाय लाबाय होननानै थेवब्लाबो मानिया मानसिया मानोबा फाग्ला रखम जाबाय नोंखौ ब्रेकआपसो होनो होबाय थायो मा मानसिया फाग्लामा नामा बिलाय नोंखौलाय मानो दासो नांगौ जादों बिनिलाय औलै मानोबा दासो फाग्ला रखम जादों आंनि थाखाय बै बोसोरसेयावबो मा खालामबाय दङमोन दासोदि आंखौ नांगौ जादों ओमफ्राय मोनसे बाथ्रा बिबारि मा बाथ्रा नों मा सानो जेनेबा नोङो फोजोंसारखौ एक्सेप्ट खालामफिनगोन नामा बिग्राय आंलाय मानो एक्सेप्ट खालामनो बेखौलाय आंनो नांला बेखौ आं दा नोंखौसो मोजां मोनो आं बेखौ मोजां मोनला नों थार बाथ्रा बुंमारदोंना औलै औ बिग्राय आंनो बेखौ नांखाला बेनि फारसे एसेबो फिलिंसानो गैखाला अननायानो गैखालाबा आंहा आं नोंखौसो मोजां मोनो दा आं नोंखौ गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनो मिथिगौ ना आंबो बिग्राय आंनो नोंनि अनगा रावखौबो नांला आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं लागिबा थैगोन थेवब्लाबो फोजोंसारखौ मोजां मोनफिनला नोंसो आंखौ नागाराथ' आं नोंखौ मानो नागारनो बिबारि आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो आं गियोसो दाथ' आं दिनै बांद्रायसो गिसिनबाय नोङो जुदि फोजोंसारखौ एक्सेप्ट खालामोबा आंहा मा जागोन बेफोरबायदि मालाबाबो साननाङा नोङो बिग्राय आं फोजोंसारखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामफिनला बेनि फारसे आंहा एसेबो अननायानो गैखाला दाथ' आं बेखौ एसेबो मोजां मोनखाया रागासो जोङो आं बेखौ नों मालाबाबो साननाङा जे आं बेखौ लाफिनगोन बेफोरबायदि सानबाथाय नोंना गोरोन्थि जागोन दे दिननिफ्राय सानला आङो नोंखौ गोदान नाम्बारजों फन खालामबाय थायो न बे फाग्लाया नों ब्लक खालाम दे हरबानोथाय नों ब्लक खालाम नोङो रायज्लायखानाङा जागोन दे सना आङो ब्लक खालामखायो नाथाय दिनै आं रागा जोंनासो बेखौ रायहरनो थाखाय आं रिसिभ खालामनानै रायहरदों नङाबाथ' आं बेखौ डाइरेक्ट ब्लकसो खालामना दोनखायो नोङो मालाबाबो भुलावबो साननाङा आं दि बेखौ लाफिनगोन होननानै नङा बै फाग्लाया मा मोनदों आं लानायखाय दासो नांगौ जादों बेनो बोसोरसेनिबो बारा नोंखौ बियो नाङा होननानै ब्लक खालामना दोनदोंमोन नोंजों रायज्लायलासिनो दङमोन आं लानाय लोगो लोगोनो बेनो नोंखौ मानो नांगौ जाफिनखो फाग्लानो बेखौथ' आंबो सानबाय दङ मा मोनदों बियो सना आं गिबायलै नोंखौ जुदि बियो लांफैयोबा मा जागोन बोसोरसे नेला आङो नोंखौ आं मास मोननैसोनि उनाव लांसैलै सना आं गिबाय मा मास मोननैनि उनावनो लांसै नों आंखौ औ नङाबा बै फोजोंसार फाग्लाया नोंखौ लांनो थाखाय नाजाबाय थागोन
नोंखौ जुदि खावना लाङोबा मा जागोन बेनिखायनो आङो बोसोरसे नेला आं नोंखौ मास मोननैनि उनावनो लांसै आं न'आवबो खिन्थाखानोसै ओमफ्राय नों मा सानो थांगोन ना थाङा आंजों जागोन दे थांगोन लांगोन बालाय औलै लांगोन माने आं जोबोद गिनाय मोनबायलै जागोन दे होमबा नोंबो न'आव खिन्थाखाना दोनखादो मास मोननैनि उनाव थांसै होमबा आंबो औ सना जागोन दे ओमफ्राय नोङो फन हरबाथाय रिसिभ खालामनाङा दे डाइरेक्ट ब्लक खालामना दोनखा बेखौ होनना मिथिबानो आं ब्लक खालामना दोनखायो सना नों गिनाङा बेखौ होनना मिथिबानो डाइरेक्ट ब्लक खालामना दोनखागोन कसमबो औ सना खालाममार दे औ सना खालामखायो आङो बिग्राय रायज्लायखांबायबा थुदे न'आव थांसै थुदे थु होमबालाय थांसै मानो थांसै आरो आब' दसे थाथ'बावनो हायामोन आरो नाङा दे बिबारि आंहा न'आव माने खामानिबो दङ ना अ थुदे होमबालाय दे होमबाना थाथ'दो थांसै आङो थांनानै फन हरगोन दे आं दे जागोन दे होमबा थांदो दे ना बिबारि थाथ' औ दे आब' हरबाबा ब्लक खालामना दोनमार दे रायज्लायनाङा दे जागोन दे रायज्लाया आं रायज्लायखाया दे होमबा थाथ' आं थांनानै फन हरगोन दे थां लुदुमियाबा ससे मोनहैबायानो नै दे बाराखोनि गरम मोनसोबाय हाव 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 हावनो इसिबां गरम दिनै थाय दासो ओंखाम मोनबाय नै दालियानो मोननै दंबावो आरोथ' बेदर एवनो दंबावो ना एवनो दंबावो आलु एवनो दंबावो आयु माला जागोनहाय आं थैनांगोनहाय दिनै दा फुदुंना होनायावनो माबानायावनो गोबावथार जाबाय आरोबा बेदर नाखौ माला संखाङो आङो हारसिंनो इसिबांथ' बे दाबो इसेबो अनथारा आंखौ इसेबो अननायानो गैया एसेथ' मावफाना होनो हायोमोन ना आरो आलासिफोराबो ओरैनो संनानै जानायल' खोना रावबो मावनाबो होआ बे दाबो मोनफैला आलासिफोरा मोनफैलायलांबाय थाथोबाल आलासिफोरखौ माथोबो होया खेबसे होबाय बेनो जाबाय माखौथ' एसेबां माथो होबाय थानांगौ ओरैबा रागासो ओंखारो मानसिया खर'बो साना दंखायो गरम माखो बेयाव आलासि जानो फैयो आंखौ नायनो फैयो आरो फैदोंबो फैदों फैनानै थांनांगौ ना साहा लोंनानै थांनांगौ माखौबासो ओंखाम जानानै थांनांगौ आरोथ' दा हरबोसो थाबावगोन खोना गोजाननिफ्राय फैदोंनो हर थाया जागोन बाल बिखुनजोयाबो दाबो मोनफैला माखौबा सुगौ खालि सुगौल' थांबाय थायो सरि दे लोगोफोर सोरबा सोरबि आंनि हाबाखौ नायनो जोबोद लुबैदोंमोन आरोना नाथाय आङो दिन्थियासै मानो होनबा आंहा देहाया दाबो मोजां नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो दिन्थिनो हायासै बेफोरबायदिनो हाबा माबा माबि दिन्थिबाथाय जोबोद गोबाव जायो आरोना लोगोफोर आरो जोबोद खस्थ'बो जायो माबा माबि खालामनो गोनां जायो बेनिखायनो बारस'ना दिन्थिनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे आबा बुंबावदों सनियानि हाबाखौ मानो दाय मारियालासिनो हाबा होखो होननानै बर' समाजाव दाय मारिनाय नेम दं होननानै बुंदों आरोना लोगोफोर मा बुंबावनो आरो जेनेबा कार्टुनसो नालाय बेनिखायनो एसेबांबो सिरियासलि दिन्थिजोबा आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे जेनेबा कार्टुनसो नालाय मानसिफोरनि बायदि जाजोबा आरोना दिन्थिजोबनो हाया कार्टुनसो नालाय जोंफोरो बेनिखायनो दिन्थिजोबा ओरैनो सा साज्रांनो बानायलांबाय थायो आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा दे बेफोरबायदिनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना माने किसुमान नेमफोरखौ दिन्थिजोबनो हानाय नङा आरोना दिन्थिनाय जानाय नङा नोंथांमोना एसेबांबो सिरियास लानाङा आरोना लोगोफोर दिन्थिनो हाबाथ' मोजां देनाय थेवब्लाबो आरो दिन्थिनाय जायासै आरोना माथो बुंबावनो समबो लायो आरो माबा माबि खालामनो नांगौ जायो आरोना जोबोद टाइम नांगौ जायो बेफोरखौ खालामबाथाय बेनिखायनो दिन्थिनाय जाया बिहामजोआ हारसिंनो संबाय दङ आरोना औ मादै हारसिंनो संगासिनो दङ र' गेसबो गैया ओमफ्राय ओरैनो बिहामजो लानि न'आवलाय सोर सोर दङ दंजोबो आइ आफा आदा बाजै गासिबो दंजोबो बिहामजो माबा सासेया साहा लोंनो जालायबायनोलै साहाखौनो लोंनो लुबैबावबायनो ओंखाम जागौ माने साहाखौनो लोंसिनो साहा ओंखामानो मोनसिगोन माथो मादै ओंखामा मोनसिगोन नामा माथो बेदर लायनो थांदों बेदर एवला होमबा एवगोन एवनाया थेवब्लाबो बेदरल'सैसो एसे गोबाव जागोन दे बिहामजो दाथ' बेदरा सफैनानै थायाखै माथो दे साहाखौनो फुदुंग्रोदो खेबसेबाव लोङोनो सासेया मा साहा लोंनो हाखागौहाय बेनिखायनो गाइखेरबो लाबोखादों आङो आङो गाइखेरखौ लाबोना होफैनि र' आरो आब'आबो दाबो सफैला माथो मिथिया दे आरो मानोबा दाबो सफैला र' बिहामजो आङो गाइखेरखौ लाबोनि र' मोनसेबोथ' खामानि मावना होआयानो बार साहा लोंनो फैयो बेयाव मानसियाबा गरम मोननानै थैहां जानो नागिरदों बिसोर आरो माबा साहा लोंबावनो दहाय फुदुंना होखांबायानो नै आरो लोंबावनो माबा गाइखेरनि साहा गाइखेरबो लाबोखादोंनो जासुलि गोजाखोना रायखसाफोरा जानोसो फैखायो मानसियाबा गरम मोनसोबाय एकदम गेसबो
फोसाबना होफैया बाल दाबो। ओइ दासो सफैबाय र' आङो। मा दाबो मोनाखै नामा इयो? बे दाउ सहस मोनदों नोङो हा? बे गरम माखायाव अराव ओंखाम संनायखौ? सहसथ' आरो माखौथ' एसेबां खस्थ' मोनदों नोंलाय? आइमोनालाय माथो सानफ्रोमबो संनो हायो। नोंलाय माथो साननै संनो मोननायावनो बेसेबा गाख्रबगासिनो। बिहामजो जाबालाय बेखिनिखौ मावखानांगोन नोङो। आरो आलासिफोरा मोजाङै माथो होदोंना होआखै? नोंसानि आलासिफोराबो जानोसो फैयो। बायल'सो साहा फुदुंना होबायनि आरो माबा साहा लोंबावनो। मानसियाबो ओरैनो गरम हाव हाव मोनबाय। खर' सर' साबाय आंनिया। सनिया, नोङो जुदि सोरनावबाफोर आलासि जानो थांबा नोंखौ जुदि बेफोरबायदि बुङोबा नों माबायदि मोनगोन? माखौ एसेबां बानाय मोनदों नोंलाय? माखौ एसेबां गरम मोनदों? एसेबां सहस मोनदों बालाय नोंलाय मानोथो सङा? आंखौल' हारसिं संनो होबाय दङ। आरो नोंसा मादै मोनाबोथ' आंखौ एसे हेफाजाब होनो हायो। आंजों संफानो हायो। माबा ओरैनो जबायल' दङ। आलासिफोरा दासो सफैदों आरो एसेबां गोबावनि उनाव फैदों। नोंसोरनो आरो मा उल्था संनासो जाहोनांगौ नामा? नै बेदरा आरो नाबो दङ माबारैयाव। बे बिद्दाव माबायसि आंनि फारसे एसेबो अननायानो गैमारा। थैदानियाबा नों सनिया। आइलै मा खालामबावनो आं। बै सनिया सिखावनि थाखायनो आंखौ नेर्सोना दाहालागि मोजाङै माथो होआखै। माथो होदोंबाबो मोजाङै रायज्लायनानै थांला। बिदानि 50,000 फैसा लांनानै बेसेबांथ' सुखुआव जानो मोनगोन सानदों बेलाय। हामा नङाना बेफोरबायदि खावना लांनो। मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ बियो? दा बिदाया आंखौसो रागा जोंना दङना? जोंगोनबो देनाय। आंबो मानो बावनांगौ थालाखौ मारिनो बै सानखालि। पाप्पिया साला सोरजोंबा खासनहैदों। बबेनिबा सेंग्रा मोनथिलादे आरो। माबाफोर नांगौमोन नामा नोंनो? नाङा जेबो। होनबालाय माथो नागिरदोंमोन? दहायो दावदै सोना दोनदोंमोन आं। बेखौनो नागिरदोंमोन। अ नोङो जागौमोन नामा? गैला दावदैया। आङो किसमिसनि जानो होबाय। अ नंगौ नामा? बिफा, नों आंखौ दाबो रागा जोंबाय दङ न'? आंखौ मानो निमाहा होनो हायाखै नों दाबो? सोरखौलाय रागा जोंबाय दङ आंलाय? रावखौबो रागा जोङाखै। होनबालाय मानोथ' आंजों मोजाङै रायज्लाया नोङो? मानो रागा रागाल'? माथो आंखौ मोजाङैनो नायला सानसेबो? आंखौ निमाहा होनो हायाखै नामा नों दाबो? आङो रावखौबो रागा जोङाखै। रागा जोङाखै होनो ओमफ्राय मोजाङैनो रायज्लाया। उन्दुबाबो आंनि मोखां जानानै उन्दुनायानो थांला। साइक्लिं जानासो उन्दुयो। सनिया, नों जोबोद गाज्रि मानलै। बेसो आंखौ मालाबाबो बेफोरबायदि मोजाङै माथो होआलासिनो थानो हायामोन। नाथाय जेब्लानिफ्राय नोङो फैसाखौ खावना लांबाय अब्लानिफ्रायनो आंखौ मोजाङैनो नायलाबो माथोबो होला। मोजाङैनो रायज्लाया। मानो बेफोरबायदि नों सनिया? नों बेसेबांथो सुखुआव थागोन सानदों बिदानि फैसा खावना लांनानै? र' नोङो न'आव फैथोंल'। जेबो बुङैखाय जोबोद लाइ बारिलांदोंमोन बियो। अब्लानिफ्राय आंबो सिरि थाला। सिगांबो आंखौसो गाज्रि मोनदोंमोन बिसोरो सना खावदों होनना बुंनायाव। नङा, थेवब्लाबो बै साननैसोआ एसे मोजाङै माथो होग्रा जादोंमोनानो। माबा दा आरो बिनि बाथ्रा दिहुनबानो रागा जोङो। ओमफ्राय आंखौबो रागा जोंफायो। बै साननैसोआ एसे माथो होग्रा जादोंमोनानो। गोसोखांबानो रागा जोङो खोना बियो। सानसेबाबो सनिया न'आव फैगोन। अब्लानियाबा मा खालामगोन? माथोबा होगोन ना होआ? बिमायाथ' फैनो होआ होनना बुंखादोंमोन। फैथों र'। आंथ' डाइरेक्ट बुंखागोन सिखाव होननानै। हौवानि सिगाङावनो बुंगोन आं बिदानि फैसा लांनासो खारसनहैदोंमोन होननानै। बुंगोन आंबो सिरि थाया।